हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि YouTube चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं नोंथांमोनजों गोबां गोबावनि उनाव मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। बे भिडिअआनो जाबाय माखासे कुइसन सिरिजफोर। आङो CGL नि प्रिपारेसन खालामगासिनो। बे CGL नि प्रिपारेसन खालामनाय माखासे कुइसनफोरखौनो आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो नागिरदों। स' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं नोंथांमोननि थाखाय 5 सेकेन्ड टाइम होनाय जागोन। बे 5 सेकेन्डआव नोंथांमोनहाबो एन्सारखौ खालामनो नाजादो आंजों लोगोसे। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। से नम्बर सोंनायाव दङ हुरत आनन्दमन्त बिजाबखौ सोर लिरदोंमोन? आं नोंथांमोननि थाखाय 5 सेकेन्ड होनाय जागोन, 5 सेकेन्ड होनाय जागोन। बे 5 सेकेन्डनि गेजेराव नोंथाङा भिडिअखौ एन्सार खालामदो। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन बंकिम चन्द्र चट्ट'पाध्याय। बे बिजाबखौ लिरदोंमोन, आनन्दमन्त बिजाबखौ लिरदोंमोन बंकिम चन्द्र चट्ट'पाध्याय। नोंथांमोनहा गोसोआव लादो। हयथ' भिडिअआ एसे कुइसना एसे एडभान्सनि जागोन। नेक्स्टआव थांनि जोङो। दा बुक गीताञ्जलि घोड़ा चन्द्रलेखा बे बिजाबखौ सोर लिरदोंमोन? हांग्रि बे बिजाबफोरखौ सोर लिरदोंमोन? बेनि गुबै एन्सारा जोङो नायदो रबीन्द्रनाथ टेग'र। बेयाव माखासे माने बिजाबफोर होनाय दं। बे बिजाबफोरनि गासैबो लिरगिरिया जाहैबाय रबीन्द्रनाथ टेग'रानो लिरदोंमोन। एडभान्सनि जागोन बे कुइसनफोरा एसे गोजौ टाइपनि जागोन। हयथ' सोरबाया खोनाफेराखैबो जानो हागौ माखासे कुइसनफोरखौ। स' नायलांबानो जाबाय। 3 नम्बर सोंनायाव दङ गल्डेन ट्रिसोल वाज रिटेन बाय। गल्डेन ट्रिसोल बिजाबखौ सोर लिरदोंमोन होननानै बुंदों? नोंथांमोननि थाखाय 5 सेकेन्ड होनाय जाबाय। गल्डेन ट्रिसोल बिजाबखौ लिरदोंमोन सर'जिनी नाइडु बिथाङा। जों बयबो गोसोआव लादो। आं बेयाव गासिबो बिजाबनि मुंखौनो होनाय जागोन। एसे इम्परटेन्ट माखासे बिजाबफोरखौ बेयाव लाबोनाय जादों। बिजाब आरो लिरगिरिफोर। नेक्स्टआव दङ यामा बिजाबखौ सोर लिरदोंमोन? मोनसे बिजाब दं यामा। बे यामा बिजाबखौ लिरदोंमोन महादेवी वर्माया। जों बयबो गोसोआव ला। यामा बेबो जोबोद इम्परटेन्ट मोनसे सेन्ट्रेल एग्जामफोरनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट कुइसन यामा। नेक्स्टआव थांनि जोङो हुरत इन्डिया गेट। इन्डिया गेट बिजाबखौ सोर लिरदोंमोन? बेबो मोनसे इम्परटेन्ट गोबां सेन्ट्रेल एग्जामफ्राव फैफ्लेबाय थाग्रा। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन लेसि फार्स्टवुड। बिनि स्पेलिंआ एसे मिस्टेक जानो हागौ। जिखुनु जाया नोंथांमोनहा मिलायनानै लाबानो जाबाय। इन्डिया गेट बिजाबखौ लेसि फार्स्टवुडआ लिरदोंमोन। नेक्स्टआव थांनि। नेक्स्ट कुइसनाव मा होनदों? दा जंगल बुक मोनसे फेमास बिजाब बियो। जंगल बुक बिजाबखौ सोर लिरदोंमन? बेनि गुबै एन्सारा जाहैबाय रुडयार्ड किपलिंग। रुडयार्ड किपलिंआ दा जंगल बुक बिजाबखौ लिरदोंमोन। गोसोआव ला, जोबोद इम्परटेन्ट। नेक्स्टआव थांनि। नेक्स्टआव मा दङ जों नायनि। हु रट दा बुक इन्डिया एन्ड इट्स कन्ट्राडिक्टरि। बेबो जोबोद इम्परटेन्ट। SSC CGL आरो SSC GD फोरनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट। बे बिजाबखौ लिरदोंमोन अमर्त्य सेन। अमर्त्य सेन बिथाङा लिरदोंमोन इन्डिया एन्ड इट्स कन्ट्राडिक्टरि बिजाबखौ अमर्त्य सेन बिथाङा लिरदोंमोन। गोसोआव ला। नेक्स्टआव थांनि जोङो। नेक्स्टआव मा कुइसन दङ नायदो। दा बुक पन्चतन्त्र। बियो एसे गोरलै कुइसन। पन्चतन्त्र बिजाबखौ सोर लिरदोंमोन होननानै बुंदों? नोंथांमोननि थाखाय 5 सेकेन्ड होनाय जाबाय। एन्सार खालामबानो जाबाय। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन बिष्णु शर्मा। बिष्णु शर्माया पन्चतन्त्र बिजाबखौ लिरदोंमोन। गोबां एग्जामफोराव बियो फैबाय थाबाय। नेक्स्टआव थांनि जोङो। मा दङ? दा फिक्स स्ट'रि बिजाबखौ सोर लिरदोंमोन होननानै बुंदों? दा फिक्स स्ट'रिखौ सोर लिरदोंमोन? दा फिक्स स्ट'रि बिजाबखौ लिरदोंमोन कुशनाभ चौधरी। कुशनाभ चौधरी बिथाङा दा फिक्स स्ट'रि बिजाबखौ लिरदोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो। 10 नम्बर सोंनायाव मा दङ नायदो। हु रट दा बुक दा डिस्कभारि अफ इन्डिया। डिस्कभारि अफ इन्डिया बिजाबखौ सोर लिरदोंमोन? डिस्कभारि बिजाबखौ लिरदोंमोन जवाहरलाल नेहरू। गोबां स्टेटनि एग्जामफोराव बियो फैबाय डिस्कभारि अफ इन्डिया। नेक्स्टआव थांनि जोङो। नेक्स्टआव मा दं नायदो।
All Under Heaven was written by All Under Heaven बिजाबखौ सोर लिरदोंमोन होननानै बुंदों? जोबोद इम्पर्टेन्ट बेबो मोनसे सोंनाय। केर'लिन फिलिप्स, बे फिलिप्स जानांगौमोन, केर'लिन फिलिप्स जानांगौमोन, स्पेलिंआ एसे मिस्टेक जादों, नोंथांमोना कारेक्सन खालामनानै लाबानो जाबाय। नेक्स्टआव मा दङ? आमा टेक मी टु द गल्डेन टेम्पल बिजाबखौ सोर लिरदों? जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन। जोबोद इम्पर्टेन्ट, बेयो जाहैबाय भक्ति माथुर। नोंथांमोनहा गोसोआव लादो, सेन्ट्रेल एग्जामफोरनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट बियो। नेक्स्टआव थांनि जोङो, मा दङ? The book London Guide was written by लन्डन गाइड बिजाबखौ सोर लिरदोंमोन? MK गान्धी, देट मिन्स महनदास करमचान्द गान्धी बिथाङा लिरदोंमोन। स' गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांनिसिम। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरै खावलायबाय। लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लायो, मानोना आं जेब्लानो गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव गिबिसिनै सहैनायनि थाखाय। स' नोंथाङा बेबायदि भिडिअ एबा कुइसन भिडिअ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे आंखौ फल' खालामबाय थायो, बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। स' गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय फिन खेबसेबाव। गोजोन्थों।